मानगोनां रायजोफोर दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा एनडिएफबि गायसनगिरि डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारखौ लानानै हाग्रामा महिलार सारा मा मावगासिनो आरो मा खालामगासिनो बेजोंनो लोगोसे जोङो 2026 मायथाइनि MLA इलेक्शनाव जों सोरनो भटखौ होनांगौ बिनि सायाव जों सावरायगोन रायजोफोर। दा गुबै बाथ्राया बेसो जोंहा एनडिएफबि गिबिसिन दैदेनगिरि रन्जन दैमारि सारा जिउ जोबजासे जोबथेसालियाव जोबजानानै दङ। दा बिनि सायाव हाग्रामा महिलार सारा बा बिपिएफ सरकारा मा खालामगासिनो लोगोसे हाग्रामा महिलार सारा मा बाथ्रा फोसावगासिनो एनडिएफबिफोरनि सायाव लोगोसे एनडिएफबिफोर माखासेया जोबथेसालियाव दासिमबो जोबजानानै दङ बिथांमोननि थाखाय हाग्रामा महिलार सारा मा मावगासिनो लोगोसे रन्जन दैमारि सारनि जिउ जोबजासेनि साजा फोसावनायनि सायाव बिथाङा मा रेहाय लाबोगासिनो बिनि सायाव अब्ला रायजोफोर नोंथांमोना फारसेनिफ्राय खोनासं आरो लोगोसे नायजोब नोंथांमोना जोबजासे नायनायनि उनावसो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। दा एनडिएफबिफोरनि जेंना लोगोसे रन्जन दैमारि सारनि साजा बियो थांनाय बिटिआर गोरोबथानि उनाव प्रमद बर' सारनि दैदेननाय इउपिपिएल सरकारजों उदां जानांगौमोन। मानोना रन्जन दैमारि साराबो सासे सागानगिरि बिटिआरनि लोगोसे जे गोरोन्थि मावदों बिथांमोनाबो गोरोबथायाव सागान होनानै जे जों गोरोन्थि मावला होननानै रन्जन दैमारि साराबो हेफाजाब होदोंमोन बिटिआर गोरोबथायाव आरो बिथाङाबो सागान होदोंमोन। लोगोसे गासै एनडिएफबि केडारफ्रानो बे बिटिआर गोरोबथायाव लोब्बा लाखिनानै बाहागो लानानै सुक्ति खालामदोंमोन। नाथाय मा खालामनो प्रमद बर' सारनि दैदेननायावनो रन्जन दैमारि सारा उदां जानो हायासैब्ला लोगोसे एनडिएफबिफोरनि जेंनायानो सुस्रांजायासैब्ला दिनै हाग्रामा महिलार सारखौ जों बोरै फोथायबावनो आरो बोरै आसा खालामबावनो होननाय बाथ्राखौ जोङो रायजो राजाफ्रा गोजानाव दोननांगोन। मानोना प्रमद बर' सारनि दैदेननाय बिटिआर गोरोबथानि गेजेरजों एनडिएफबिफोरनि जेंनाया सुस्रांजानांगौ लोगोसे रन्जन दैमारि सारनि उदां जानायनि सायाव प्रमद बर' सारनिफ्राय जे एसेब्लाबो मावदों जानो हागौ। दा जोङो आसा खालामो आरो जों रायजो राजाफ्रा मिजिं खालामो हाग्रामा महिलार सारा निस्सय एनडिएफबिनि दैदेनगिरि रन्जन दैमारि सारखौहाय उदां खालामनायजों लोगोसे जे एनडिएफबिफोरनि केस नांनानै थानाय लोगोसे जेंनाफोर बेखौहाय जे सुस्रांनानै होगोन लोगोसे जेंनाफोरखौ सुस्रांनायजों लोगोसे रन्जन दैमारि सारखौ उदां खालामनानै होगोन आरो एनडिएफबिफोरनि केसखौ फोजोबनानै होयो जाहाथे आसाम सरकार आरो भारत सरकारजों रायज्लायनायनि गेजेरजों हाग्रामा महिलार सारा जे रन्जन दैमारि सारखौ बा डिआर नाब्ला सारखौहाय उदां खालामो। दा जोङो मोनसे टपिकआव फैदोलाय लोगोसे जों 2026 मायथाइनि MLA इलेक्शनाव जों भटखौ सोरनो होनो लोगोसे जोङो सोरनो होनानै जोंनि बर' रायजो राजाफोरजों लोगोसे ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरनि जेंनाया सुस्रांजागोन लोगोसे एनडिएफबिफोरनि जेंना एनडिएफबिफोरनि केस रायजोफोरनि जेंना बियो सोरनो जोङो MLA इलेक्शनाव भटखौ होयोब्ला सुस्रांजागोन बेखौ नोजोर होनाया जोंनि रायजो राजाफोरनि आखायाव आरो जोङो बेखौ नोजोर होनांगौ आरो नोजोर होनो गोनां। मानोना दा दसे आरो बे 5 बोसोराव जोंहा हाग्रामा महिलार सारनि दैदेननाय बिपिएफ हानजाया दायो सरकाराव दङ बिटिसिआव। दा बिनिखायनो जों रायजो राजाफ्रा आसा खालामनो हायो 2026 मायथाइनि MLA इलेक्शनाव जोङो हाग्रामा महिलार सारनि दैदेननाय बिपिएफ हानजानोनो जोङो MLA इलेक्शनावबो जोङो भटखौ होनानै देरहासार हरो। अब्लासो हाग्रामा महिलार सारा जोंनि रायजो राजाफोरनि जेंना दुखु दाहा बेखार लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि जे अनसुंथाइ मोननांगौ बेफोरखौ मावफुंनायाव निस्सय मदद होगोन हाग्रामा महिलार सारा लोगोसे एनडिएफबिफोरनि जेंना रन्जन दैमारि सारखौ उदां खालामनो निस्सय गोख्रों जागोन होननानै जों सानो। दा नोंथांमोना बिनि बेलायाव मा कमेन्ट खालामहरो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब।